खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं प्रेक्टिकेल बसुमतारी ओमफ्राय मोनसे खावलायदों जोङो आङो माने बे सन्जय ब्रह्म इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो अननाय होलायदो औ गावजों गाव अनलायनाय हेफाजाब होलायोब्ला माने बे अननायनि फिन अननाय जोंनि जिबनाव फैलायफिनो माने अननाय होनायाव जेबो लस गैया बेनिखायनो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम ओमफ्राय शेयारबो खालामलायदो आरोखि गावखौ डेभेलप जालायथोंसै गोजोन्थों नोंथांमोना नायनो दाबाव जं राजानि सिमां बे सर्ट मुभिखौ बे सर्ट मुभि शुटिं सोलिगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो काट काट आदा बैग्रा गोथाव ना बरिया गंग्रा सिलेखा गलायथारबाय माथो आनाना अयथासार गोथावखा लागाव मामा ओंख्रि मोजां रावथ' स्पेशल एकदम दाउ लकेल लकेल होदों नै आदा सुबुंनो खालि जायोल' गावसिनि नालाय